गोजोन फुंबिलि एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनै 24 डिसेम्बर सानसेयारि खौरांखौ फोसावनो आखायाव लादों आं सिबिरानि ब्रह्मआ। नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालामनानै ला आरो खौरांखौ मोजां मोनोबा शेयार खालामनो दाबाव। दानिया खौरांखौ खोनासंलांदो। जायफोरनि हानि जेंनाया दासिमबो सुस्रांजायाखै बिथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां। बिटिआर सोरखारजों खुंजानाय हानि मेलानि समखौ बारायनानै होबावबाय। सिगाङाव 12 डिसेम्बरनिफ्राय 22 डिसेम्बरनि गेजेराव खुंनाय जादोंमोन। दा फिन बिटिआरआव हानि मेलाखौ 3 जानुवारिनिफ्राय 13 जानुवारि 2023 सिम बारायनानै होबावबाय होननानै फोरमायथिदों बिआर फेरेंगाया। गोबां सुबुंफोरानो माइ फोथाराव मुखुब थानायनि थाखाय हानि खामानिखौ मावफैनो सम मोनाखै। बेनिखायनो बिथांमोननि थाखायनो हानि मेलानि समखौ बारायनानै होबावनाय जादों होननानै फोरमायथिदों बिआर फेरेंगाया। हानि मेलानि गेजेरजों एकसनिया हानिफ्राय मियादि हायाव सोलायनाय, बिमा बिफा एबा बिबै बिबौनि हाखौ गावनि मुङाव सोलायनानै लानाय, हा थानायनि फोरमानलाइ बायदि खामानिफ्रा मावजागोन। बिआर फेरेंगा बिथाङा फोरमायथिबावदों दि गुबुन हारिनि सुबुंफोरखौ बर'फोरा हानि मोनथायनिफ्राय जानगाराव दोनदों होननानै दिनैसिमबो गुबुन हारिनि सुबुंफोरा बुंनो नागिरो। नाथाय बिटिआर सोरखारा गासैबो हारिनि सुबुंफोर आरो गासैबो धोरोमनि सुबुंफोरनो समान मोनथाय होगोन होननानै फोरमायथिदों। सासे आइजोखौ लांखारनायनि दायाव बिश्वनाथ पुलिसआ सास्नि बर' लाइमोन सेंग्राफोरखौ हमदों। बिश्वनाथ पुलिसआ फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय 18 डिसेम्बराव गहपुरनि मिलननगरनिफ्राय मन्जु बसुमतारीखौ लांखारदोंमोन आरो लांखारनाय जाथायनि गुबै दायनिगिरिया मन्जु बसुमतारीनिनो देरसिन फिसाजोनि एक्स बयफ्रेन्ड एबा गोजाम मोजां मोननाय मुङा रहित बसुमतारी। बिश्वनाथ पुलिसआ फोरमायथिबावनाय बायदिब्ला रहित बसुमतारीजों लोगोसे आरोबाव 10 सेंग्राफोरा मन्जु बसुमतारीखौ गहपुरनि मिलननगरनिफ्राय लांखारदोंमोन आरो गंसे बलेर' गारिनि गेजेरजोंनो बिथांमोनहा लांखारदोंमोन। बे लांखारनाय जाथायखौ बिश्वनाथ पुलिसआ मिथिनायनि उनावनो गुवाहाटीनि गुबुन गुबुन जायगा, उदालगुरि जिल्लानि माजबाद, भैरबकुन्द आरो सनितपुर जिल्लानि ढेकियाजुलि बेफोराव 30 घन्टानिबो बांसिन अपारेशन खालामदोंमोन। बेनि उनावनो लांखारग्रा 7 हमनो हादों होननानै फोरमायथिदों। लोगोसे गंसे बलेर' गारिखौबो हमनो हादों होननानै बिश्वनाथ पुलिसआ फोरमायथिदों। नाथाय लांखारग्रा गुबै दायनिगिरि रहित बसुमतारीया बे समाव खारखोमानानै दं होननानै फोरमायथिदों बिश्वनाथ पुलिसआ। खौराङाव फोसावनाय बायदिब्ला मन्जु बसुमतारीखौ लांखारनायनि दायाव हमजानाय 7नि मुङा बिमल औवारी, प्रकाश नार्जारी, जेम्स बसुमतारी आरो माखासे। एमपि नबकुमार सरनियानि हारि सिनायथिनि अदेबानि एसटि सार्टिफिकेटनि सायाव नायबिजिरनो थाखाय गुवाहाटी हाइकर्टआ बिथोन होबाय। एमपि नबकुमार सरनियानि हारि सिनायथिनि फोरमानलाइनि सायाव नायबिजिरनो थाखाय गुवाहाटी हाइकर्टआ स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटिखौ बिथोन होबाय। फोरमायथिनाय बायदिब्ला एमपि नबकुमार सरनियाया लकसभा बिसायख'थिनि थाखाय एफिडेभिट जमा होनाय एसटि सार्टिफिकेटआ नंखाय होननानै बारग' खाजोना बेंखन बिबानगिरि जनकलाल बसुमतारीया अजद होदोंमोन। नाथाय बे केसआ थांनाय 2019 मायथाइनिफ्रायनो नांथानानै दंमोन। सिगांनो बिनि सायाव रिपर्ट जमा होनाय जाखाबायमोन आरो इनकुवेरि रिपर्टआबो पेटिशनारनि आखायाव दंखायो। नाथाय स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटिया खामानिखौ लाखिनानै दोनदोंमोन। दा 3 बोसोरनि उनाव गुवाहाटी हाइकर्टआ एमपि नबकुमार सरनियानि कास्ट सार्टिफिकेटनि सायाव नायबिजिरनो थाखाय स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटिखौ बिथोन होबाय। फोरमायथिनाय बायदिब्ला बाक्सा जिल्लायाव एमपि नबकुमार सरनियामोन बायदि गोबां हारिनि सुबुंफोर दं। नाथाय बिथांमोनहा रावबो एसटि सार्टिफिकेट मोननो हायाखै। खालि एमपि नबकुमार सरनिया आरो बिथांनि नखरनियाल' एसटि प्लेन सार्टिफिकेट मोननो हादों। बिथांमोनहाल' मानो एसटि प्लेन सार्टिफिकेटखौ मोननो हादों आरो बिथांमोननि हारिनि गुबुन सुबुंफोरा मानो एसटि प्लेन सार्टिफिकेटखौ मोननो हायाखै, बेयो मोनसे गेदेर सोंथि होननानैबो बुंथियो बिथाङा। सिक्किमाव जाब्रबथाय जानायजों 6 इन्डियान आर्मिनि जिउ खहा। 6नि मादाव 3 जुनियर कमिसन अफिसार। रिपर्टनि बायदिब्ला गंथाम आर्मिनि ट्राकआ चटेननिफ्राय टांगु फारसे थांगासिनो दंमोन। बेयावनो नर्थ सिक्किमनि जिमायाव जाब्रबथाय जादों। लामा दिंग्रायनायाव ट्राकखौ सामलायनो हायैयाव ट्राकआ गोथौ हाखराव गोग्लैदों, जायजों ट्राकआ थेर बेथेर जादों आरो ट्राकआव थानाय 6 इन्डियान आर्मिनि जिउ खहा जादों आरो 4 जोखोम जादों। जोखोम जानाय 4खौ फाहामथायनि थाखाय दैथायहरनाय जादों। क'क्राझार जिल्लायाव बाजुगाव प्रेसबाइटेरियान इन्डिपेन्डेन्ट चार्चआ गोथार बर'दिन सान फालिनो थाखाय थाग-थियारि। जिसु ख्रिस्ट'नि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै दिनै बेलासिनिफ्राय गोथार बर'दिनखौ फालिगोन आरो 25 डिसेम्बराव गोथार गिर्जा न'आव बयबो हाबनानै गासै बुहुमनि थाखायनो इसोरनिसिम आर'ज गाबगोन आरो बेबायदिनो 1 सप्ता फालिगोन। गामि गामि गिदिंगोन, हानजा सुरगोन आरो न'खर न'खर आर'ज गाबगोन होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा।
गरेस्वराव सानथामनि हाबाफारिजों 13थि सानजा तामुलपुर जिल्ला बाथौ गौथुम आरो 17थि गरेस्वर बियाब बाथौ गौथुमनि बोसोरसालिया जथुम्माया मैयानिफ्राय जागायजेनबाय। दिनै नैथि सानाव फुंनि समाव आर'जसालि बेखेवगोन, जायखौ रङिया बियाबनि MLA भबेश कलिता बिथाङा बेखेवफैगोन। बेनि उनाव गरेस्वर बियाब आन्सलिकआ थान्दै मेल खुंगोन आरो बेलासियाव तामुलपुर जिल्ला थान्दै मेल खुंगोन। जोबथा सान 25 डिसेम्बर अदेबानि गाबोन गेवलां मेल थागोन, जेराव गोबां आलासिफोरा बाहागो लाफैगोन। बुंथिगिरि बिश्वजित दैमारी, MLA जलेन दैमारी बिथांमोनहा बाहागो लाफैगोन होननानै फोरमायथिदों। जाहाथे रायजो राजाफ्रा बे हाबाफारियाव नुजाथिफैयो, बेनि थाखायबो रायजो राजाफोरनिसिम खावलायहरदों। आसामजों लोगोसे बिटिआर ओनसोलावबो सिखावनि उदखारा बांदों, जायनि थाखाय जों बयबो सांग्रां जानाया गाहाम आरो प्रशासनाबो सिखावखौ होबथानो थाखाय गोख्रों राहा लानाया गाहाम। मानोना आसामाव सानफ्रोमबो सिखाव खावनाय जाथाय जायो। माब्लाबा सानाव आसामनि गुवाहाटियावनो सानसेयाव 4-5 सिखाव खावनाय जाथायबो जायो। जोंनि बिटिआर ओनसोलावबो सिखावनि उदखारा बांदों। बिटिआरनि चिरां जिल्लानि मध्यम दक्षिणगाव गामियाव नखरसेनिफ्रायनो गंसे स्कुटि आरो गंसे ग्लेमार मटरसाइकेल खावनानै लांनाय जाथाया सोराङाव फैदों। चिरां जिल्लानि रुनिकाटा पुलिस थानानि सिङाव थानाय मध्यम दक्षिणगाव गामिनि थागिबि सुबुध चन्द्र ब्रह्मनि नखरनिफ्राय हरसेयावनो गंसे स्कुटि आरो गंसे ग्लेमार मटरसाइकेलखौ खावनानै लांदों सिखावा। हरसेनि गेजेरावनो गंनैबो गारिखौ खावनानै लांनायखौ लानानै जोबोद दुखु फोरमायथिदों सुबुध चन्द्र ब्रह्मआ। जोबोद दुखु खस्थ'नि गेजेरजोंसो बाइक आरो स्कुटिखौ बायदोंमोन आरो बेजोंनो फिसाखौबो फरायसालियाव दोनलाङोमोन। दा जोबोद जाल्लायाव गोग्लैसिगोन, मानोना आबाद मावनानै आरो दाउ अमा फिसिनानैसो खस्थ'नि गेजेरजों बाइक आरो स्कुटिखौ बायदोंमोन होननानै फोरमायथिदों बिथाङा। बिथाङा फोरमायथिबावनाय बायदिब्ला बिथांनि न'आव सिखावा हरनि समावनो जादों। बिथाङा जेब्ला सोरांसि 3 रिंगासोआव बायजोआव ओंखारनो नागिरो, अब्ला बिथांनि दरजाया बायजोनिफ्राय खाथेनायमोन। उनाव खुख्रिनि मददजों दरजाखौ बेखेवनानै बाहेरायाव ओंखारबोनो हादोंमोन, नाथाय बे समाव सिखावा ग्लेमार मटरसाइकेल आरो स्कुटिखौ खावनानै लांबायमोन। खावजानाय ग्लेमार बाइकनि नाम्बारा AS26A9912, गाबा ब्लु स्काइ कालार एबा अख्रां गाबनि आरो स्कुटिनि नाम्बारा AS26D8977, गाबा गोजा आरो गोसोम। सोरबाफोर बे नाम्बारनि ग्लेमार मटरसाइकेल आरो स्कुटिखौ नुसनबायोबा 7002814440 आरो 7002293924 बे नाम्बाराव खौरां हरनो हागोन। मटरसाइकेल आरो स्कुटि खावनाय जाथायखौ लानानै पुलिस थानायावबो FIR होनाय जाबाय होननानै फोरमायथिदों नखरनिया। बे सिखाव खावनाय जाथायनि अनगायैबो चिरां जिल्लानिनो आमगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय बरफोथार बाजारावबो रिमिना बसुमतारीनि गलायाव सिखाव जादों। रिमिना बसुमतारीया फोरमायथिनाय बादिब्ला बिथांनि गलायाव थानाय दख'ना, फास्रा, ब्लाउस, सुइटार गासै 2 लाख रांसोनिखौ सिखावा खावनानै लांजोबदों। गावनि गोजाम हाफपेन्टखौ गलायावनो खुनानै गालांनानै गलानिफ्राय गोदान हाफपेन्टबो गानलांदों सिखावा। बे जाथायखौ लानानै आमगुरि पुलिस थानायावबो मिथिहोनाय जादों आरो बरफोथार बाजाराव बोसोरफ्रोमबो बेबायदिनो सिखाव जायो, बेनिखायनो रैखाथि नांगौ होननानै बुंथिदों रिमिना बसुमतारीया। 15 जानुवारिनि गेजेरावनो गुबुन गुबुन बिफाननि मावख'फोरनि साइनबर्डआव बर' रावखौ गिबि राव महरै लिरनो थाखाय बनसुनि दाबि। बेनि थाखाय बनसुनि सेन्ट्रेल कमिटि आरो चिरां जिल्ला कमिटिया चिरां जिल्ला डिस्ट्रिक्ट सेन्टारनि सिङाव थानाय बिफानफोरनि मावख'आव बिफाननि गाहायनो आर'जलाइ गथायदों। बड'लेण्ड ओनसोल हिसाबै बर' रावखौ मावख'नि साइनबर्डफोराव गिबि राव हिसाबै लिरनो थाखायनो बनसुआ आर'जलाइनि गेजेरजों दाबि खालामदों आरो 15 जानुवारिनि गेजेरावनो मावख'नि साइनबर्डफोराव बर' रावखौ गुबै राव महरै लिराब्ला गोख्रों राहा लानाय जागोन आरो गोनांथि जायोब्ला मावख'नि गाहायनि हेंथायैबो आयेननि राहा लानाय जागोन होननानै बनसुनिफ्राय बुंथिदों। चिरां जिल्लानि अनगायैबो गुबुन गुबुन जिल्लाफोरावबो बर' रावखौ गिबि राव महरै बाहायनो थाखाय आर'जलाइ होनाय जागोन होननानै फोरमायथिदों बनसुनिफ्राय। बङाइगाव जिल्लानि मानिकपुराव बेटारि रिक्सानिफ्राय गोबां जुरिमाना लानाय आरो राजा लामायाव खारनो होयैनि हेंथायै खुद्रिदों बेटारि रिक्सा सालायग्रा आफादा। जायनाखि रिक्सा सालायग्रा आरो थेला बोग्राखौ नुयोबा मान होनानै सोरखारा बुंदोंमोन, नाथाय बेनि ओंथिया उल्थासो बुंनाय जादों। मानोना बेटारि रिक्सा सालायग्राफोरनिफ्रायनो मानिकपुर पुलिसा 500निफ्राय 1200 जुरिमाना लायो। बेनि अनगायैबो राजा लामायावबो बेटारि रिक्साखौ खारनो होआ होननानै बुंथियो बिथांमोनहा। बेटारि रिक्सा सालायनानैनो बिथांमोनहा न'खौ बेङो, फिसा फिसौखौ नायो आरो बेटारि रिक्सा सालायनानै सानफायाव 300-400 रां आरजियो। बेयावबो मानिकपुर पुलिसा 500निफ्राय 1200 जुरिमाना लायोबा माबोरै न'खर सालायगोन होननानै खुद्रियो बिथांमोनहा।
आरो बे जेंनानि सायाव बिजिरनानै राहा दिहुननानै होनांगौ होननानै आसामनि गिबि मन्थ्रिनिसिम खावलायहरो बिथांमोनहा। दुखुथिया सुबुंफोरनिफ्राय फिसा फिसा बुस्थुआवनो टेक्स लानायखौ सोरखारा बन्द खालामनांगौ होननानैबो दाबि खालामो बिथांमोनहा। बेनि अनगायैबो सोरखारनाव जुदि रांनि आंखाल जादोंबा न'आव फैनानै रांखौ लांफैनो हागोन। दिन हाजिरा मावनानैबाबो रांखौ हरगोन, नाथाय बेटारि रिक्सा सालायनानै सानसेयाव 300-400 रां मोननायनिफ्राय 500-1200 जुरिमाना लायोबा बियो सहायथाव नङा होननानैबो खुद्रियो बिथांमोनहा। खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा जुदि खौरांखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।